दिनैनि ब्लगा बे हटेलनिफ्रायनो जागायजेननाय जाबाय लोगोसे सोर सोर दङ नै ओंखारगासिनो दं दा ओंखारलांनायसै ओंखारनानै सासे एडभकेट लिंहरदों बेयाव थांनि दे माबाफोर थाबाय नामा जेबो गैया बेफोरबायदि आरोखि ना नै साफा ओंखारलांबाय गाहायाव सानैसो दंबावो नेनानै दं जोंखौनो टाउनाव बारा थानायाबोलाय ओरैबायदि अखा जेरखौ अमा बेदरखाय बर' भाषा नाजानाय बायदिथ' बा हरतो कत गुवाहाटी दे लोकाल किमान बছर हल এই হোটেলত বাইবার আচ্ছা তোর মাতে কি বড় বাবা বড় আচ্ছা ঠিক আছে बायदि सफैजेनबाय आरोखि नैबे जाहैबाय रुटि माथो साथामनि मोनथामल' होफैखो ना माखोब्रा सफैबावगोन बे मा ओंख्रि जाखो एरनानै दे माथो आं मारिग्रोनोसैलै हाब कलारानो बाराथार माथो माइफोरबायदि फिसा माइ गोरलै दं आरोखि पनिर थाफायोमोनबो गोथावसिन जागौमोन ओइ आं जाग्रोनोसै लुबैनाया हाला नै सासेया आं माब्ला आपल'ड होनो हायोसो जागासिनो दं देलाय बेबोथ' लुबैना हाला आं जाया आं जाग्रोनायसै गुवाहाटीनि गुरामारा नै बे बिथाङा ड्राइभार हिसाबै लाना फैदों आंखौ मा भारा लादो गारिखौ आंनिखौ नों बावहाय खय बोसोर जाखो गुवाहाटीयाव आं बारा जायाखै साननै डाबल सानबा बारा जानो हागौ नङा दारि मुरि मोनलांजोब्बाय हिसाबै गुवाहाटीयाव थानाय बैसोबो जाबायना नै हकि स्टेडियाम मा जायगा बेयो मानि स्टेडियाम माबायाव ओंखारबोबाय गेलेग्रा आच्छा नै माबा नै बाउन्डारिया गेटआ आगोलखै मोनगोन आरो ना मा होनोमोनलाय बालाजि हकि टकि बावहायनो माबा खेला गेलेग्रा ओमफ्राय जायगा मोनबाय नै हकि स्टेडियाम होननाय बावहाय नंगौथ' फैदो जायखिजाया बेयावनो लोगो लालायजोबनोसै जों मोनसे जायगायाव थांनि लटा हिल ना मा होनोमोन लटा हिल जायगायाव थांनि एसे सासे दैदेनगिरिथ' माने गासैनिबो दैदेनगिरि बर'नि दैदेनगिरि माने एसे दायनिगिरिखौ सुद्रायना होग्रा दायनिगिरिखौ जाय दाय मावो बिथांमोननिखौ सुद्रायना होग्रा सुद्रायगिरि ना सुद्रायगिरिखौनो होननांगोन बासायगिरि रैखागिरि बेफोरबायदि जाय मानसिया खैफोदाव गोग्लैयो बा बेखौ जोंनावथ' कर्ट कासारि थायो नालाय दा बै मानसिफोरखौ बै सुबुंफोरखौ बासायग्रा खैफोदनिफ्राय बासायग्रा जाय हक जों बिनियाव थांदों बर'आवथ' उकिलखौ मा होननानै बुङो मिथिलायदोंमोनलै आंबोथ' दा बलायनो नालाय नै बेफोरबायदि आरो अबस्था माने नै दा ओरैबायदि मोजां बबेजों थांगोन हकि स्टेडियाम गेटआ नै आच्छा एक नम्बर गेटआ बेनो आरोना हकि खेला गेलेग्रानि नामा जोंलाय गेलेनो मोनगोन रोंबाथ' गेलेनो मोनगोन रोंबाथ' मोनगोन नङा होमबा बुदलाबायनो माने बेदानो बायगोन माथो जोंनोबा मायावबो रोङाबा नाङा बलानो ससेल' थाङो नों नायदोलै नायखांबाय गारियाव ओरैबायदिखा गारियाबो गोगोमखा सिङाव लेदार जोबसोलै BMW गाखोनाय ना मार्सिडिस भेन ना मा होनना बुङो बिदियाव गाखोनाय गरमनि थाखायनो होदों थ' बिदिब्ला जों नङा होमबा फैयै दा जों मोनफैबाय ल' आरो लख्रा जायखौ बुङो लख्रा सर्टकाटावहाय आरो आं माने एसे बेलेग साइज माने एसे माब्रै बे हामारोलै एसे भयानक बियो मोनसे एसे लख्रायाव मोनफैबाय लख्रायाव जों माबे साइड लेफ्ट साइड राइट टार्न लागोन जोङो नैबे बा थार हमबाथाय आरो माने फांसन दङ दिनैहाय ओरैहाय फांसन दङ जाहैदों लख्रायावहाय ओमफ्राय फांसनाव नायनोसै दा मोना जाब्ला एसे साइडजोंसो मावलांनायसै एसे ओरैहाय साइडनो बङाइगाव ट्रेन स्टेशन बेफोर गासिबो गुवाहाटीनिफ्राय फैजोबनाय गोजासो
फ्रन्ट केमेराया नुजालायलांला नै बङाइगाव सफैबाय निउ बङाइगाव ओमफ्राय अयथासार गरम खर'आनो खिबु उनावसो नै बिजों गुवाहाटीनिफ्राय सफैलायलायबाय आरोबाव बङाइगावनिफ्राय दा बेंटल गेटनिफ्राय सापागुरि होनैहाय गरमानो थिफुदलायनाय गरम मा होननानै बुङो मैयाहायबो थिफुदलायनाय दिनैबो गामसा गानना थांगासिनो रैखा थ' थांबाय थाग्रानि न' सहैबाय जोङो दिनै ब्लगा बावहायनो दोनथ'बाय दै अट' सिंनिफ्राय अट'